हेलौ लोगोफोर आं दिनै बरसला बिलो नायनो फैदों नोंथांमोनाबो नुगोन लोगोसे नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय माबोरै जादों पुरा रानबाय आरोना मा बुङो दैज्लाङाव अनेक दै जायो माने नायबाबो नायस'ग' हायो आरोना पुरा बेफोर गामियाबो लोमजोबो दैफोरा बेफोरो दैज्लाङाव स्कुलावसो थाहैनांगौ जायो आरोना रिलिफ केम्प बायदि बरसला स्कुलाव थाहैनांगौ जायो ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नायबाय था ओमफ्राय आरो सासे मेथाइ खनग्रा फैदो आंजों लोगोसे नायना नोंसोरो बिराद फेमास आरोना बिथाङा हेमन्त बिश्व शर्मादो सिनायखि मोनलायलायनाय आरोना बिथाङा ओमफ्राय लोगोसे हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय किसिय' जेरै किसिय' दामग्रा बेखौ मोनबाय आरोना बेयो गिफ्ट हिसाबै मोनबाय हेमन्तआ होनाय आरोना জাননে না জানো তই ব্রহালুকে কথাতে কয় এ জাননে না জানো তই ব্রহালুকে কথাতে কয় কথা কয় থানা মই বাপে জন এনে বাপে খন এখন বাপে চুলে কই জানি লবি খুন লবি মারি বিকেনি তই লর ও সালি জালি ভিজা বলি মুখে তই ধন ফরক এরি তুমিও না যে তোর সাদর লোলা কেতিয়া কাকলে তুমি আহিলে বুকুখনে কিবা করে মন মোর বলিয়া হল তোরা গাবরু হল বিঠানা আর না সিঙ্গারা মোর জানই প্রথম দেখার পরাই মোর জানই হলু মই পগলা হরে কৃষ্ণ लोगोफोर बिदि जादों आरोना पुरा गोरान जायगाया दा नोंथांमोनखौ दिन्थिगोन माहा माहा थांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय पुरा बे गोरान जायगायाव दा माइ गायगोन आरोना मानसिफ्रा माइ गायगोन माने खोथिया फोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मा बुङो पुरा दा माइ गायनानै दा माने दैज्लाङाव माइ गायनाया नालाय बिसोरो दा मेसेङाव गायगोन आरोना दा गायनानै माने बिसोरो पुरा माबा समाव हागोन आरोना बिसोरो मा बुङो बैसागोनि सिगां हानानै पुरा बेफोर लोमजोबसिगोन आरोना दैया ओमफ्राय लोमबा मानिया बिसोर गैला आरो पुरा मारोन होखाबाय गावबा गाव न'आव सोखाबाय ओमफ्राय गैला आरो माइ गायनो हाला ओमफ्राय नेक्स्ट इयारखौ नेसिगोन आरोना बिसोरो खोथिया बेनो आरोना नायनाला बिदि फैयो आरोना बिसोरो फिसा फिसा नै लोगोफोर बे जायगायाव पुरा लोमो नालाय ओंखायनो माने बेवहा दैज्लाङाव गायनो हाया आरोना ओमफ्राय जेनेबा मा बुङो मेसेङावल' गायो बिसोरो जेनेबा जोंनिया माइखौ दैज्लाङाव माइ गायनायखौ हाखांबा मानिया बेयाव गायो आरोना ओमफ्राय गायनानै खोथियाफोरा बिदि आरोना फोबाय खोथिया बिदि नङाबा नै पुरा बिलोआव दैयाव फैफानाय मेथ'खाफोरा आरोना बेफोरो मेथ'खाफ्रा गुथे थायो माने दा बेखौ साफा खालामनांगोन आरो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो माने बेसाराफोरा माइ खस्थ' खालामनानै ओमफ्राय बेखौ बोखारजोबगोन दा माइ गायनोसै समाव दै होगोन आरोना एसे दा मेचिनजों दै होगोन होनानै ओमफ्राय बे खोथिया गायगोन आरोना बेयावहा लोगोफोर लामाया बेनो लास आरोना नै नोंथांमोनाबो नायबानो जाबाय लामाया बेनो लास आरोना पुरा नैनिफ्राय पुरा नदि आरोना दैया बिलोनिफ्रायनो पुरा बिसोरो गुथे गोहारनांगौ जायो आरोना बिदिनो न'फोरा गुथे गोहारनांगौ जायो एकदम माने मा बुङो आरोना एकदम मन्दिरबो दंलायलायबाय इयावनो देखायगोन बेयाव ना दला होयो आरोना लोगोफोर बेयाव दला होयो आरोना ना थिखाङो मानसिफोरा जेनेबा एसे दै जाहांबा आरोना हमना फार्स्ट स्टार्टिं दै जाबा आरो दै रानबा होयो आरोना होनानै ओमफ्राय दा माने दैया गैला नालाय रानबाय नै राननायखाय माने बेयाव दा सांफोराल' दं आरोना ना हमनाय सांफोरा ओमफ्राय माबाफोरा गैला आरोना दला जेफोरा दा दै जाबा मानिया होगोन आरो जेफोरखौ ओंखायनो माने दा लांजोब्बाय आरो न'आवहा ओंखायनो बे माने साइडआव दङ माने बे बरसला बिलो होननाय आरोना फिसा जाफायो आरोना बेखिनियाव दैया नै इसेल' दं आरोना नै बेखिनिया ओमफ्राय आरो माने बेयो बिथिं रिजार्भ गोरोबाय आरोना बे साइडआव लोगोफोर बै साइडआव रिजार्भ गोरोबाय ना बेखौ पार जाबा माने आरो दै गोदादखौ मोनगोन आरो ब्रह्मपुत्र बुंनायखौ माने बेनो गोरोबो ब्रह्मपुत्र खिन्थु बेखौ गारनानै आरो ओइथिं नेक्स्ट पार्टथिं थांबाय आरोना दैया
ओमफ्राय माने बेखिनिया फिसा आरो खिनिया बे रिजार्भ आरोना रिजार्भ खाथि बियो ओमफ्राय माने रिजार्भ नङाथ' अबस्था रिजार्भनिनो हा आरो बुस्थुफोरा माने खाथि दङ बिथिं ओमफ्राय दा दैया बर्थमान बेखिनियानो दं आरो इयाव राननो रोङा आरोना बेखिनि दैया थाबाय थायो नन स्टप ओमफ्राय आरो बेखौ बे हाग्राखौ पार जाबा नुनो मोनगोन आरो बिलो गिदिरखौ आरोना दाथ' मेसें नालाय रानना दङ एसे खिन्थु थेवबो दै दङ आरो ना गिदिर बेनो आरोना लोगोफोर एरनानै लोगोफोर आं मा जायगायाव फैखो आरोना पुरा बेसर बारि आरोना नोंथांमोनाबो नायना ला माबोरै जादों बेसरफोरा आरोना बे जिथु बरसला बिलो बुंनाय जायगायाव माने दैया राननाय लोगो लोगोनो बिदि खेथि मावो आरोना गावबा गाव हायाव माने खेथि मावो आरोना बिदि नै नायना ला बिदि आरोना पुरा नोजाराया माबोरै नांदों मोजां नांदोंबा कमेन्ट लाइक शेयार बेसेबां हायो शेयार खालाम आरोना लोगोफोर एकदम जाहाथे माने आरो नोंथांमोननि गेजेराव बिनि सायाव आरो मोजांनि सायाव मोजां भिडिअ लाबोनो हायो बिनि थाखाय आरोना लोगोफोर नै नायना ला माबोरै पुरा मजा आरोना जायगाया लकेसना सोरबाफोर भिडिअफोर बानायनो फैनोबा एलबाम बानायनो फैनोबा फैनो हागोन बे बारियाव बानायनो हागोन आरोना बेसर थिलि पुरा मजा आरोना नायना ला बिदि आरोना पुरा नै नोजाराया एकदम पुरा गोजान लासिना ओमफ्राय बै खालि थानायफोराव माइ गायगोन आरोना लोगोफोर बिथिंगालि नुनाया बै खालिखिनियाव माइ गायगोन आरोना ओमफ्राय बिदि आरोना जायगाया हेलौ लोगोफोर आंनि बे दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो मोजां दोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम आरोना आं बेयावनो दोननोसै बाय बाय।